friends, welcome back to my another vlog. आङो दिनैहाय नोंथांमोननि सेरावहाय नानो थालिर बिलाइ आरो गुन्दै होनाय नुथायखौ दिन्थिनो सानदों। थ' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो। थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो। आङो दायो गुन्दै लांफैबाय आरोना। फख्रिया फैबाय दा। लोगोफोरा दा गुन्दैखौ सारसिगोन, थालिरखौ होखांजोब्बाय। खेबहरलाय थालिर लोगोफोर नायदों आरोना नाया जादोंना जाया, ओमफ्राय नायानो बारा गैखाला आरोना कन्टेक्ट खालामनाय थाबाय। एसे दंबावो बिसिनि थाखाय होबाय। ओइहाय ओइसो दै मावदों। गाइस, दिनैनि भिडिअ'आ बेनो। नोंथांमोना नायनानै माबादि मोनखो कमेन्टआव फोरमायहर। जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। थ' नेक्स्ट ब्लगखौ नेनानै थादो। थेंक इउ फर वाचिं।